खुलुमबाय मैया आं मोनसे भिडिअ लाबोदोंमोन जारि बिलाइ जों बेखौ जारि बिलाइ होननानै बुङो कक्राझाराव मा असुमै नाथाय कक्राझारनि दाब दाब गामिफोरावबो जारि बिलाइ बुङो बेनिफ्राय बिसोर असुमैबो बुङो बिसोरो बेनि नामखौ मिथिखागौ असुमै आरो जारि बिलाइ होननानै बेनिफ्राय आंनि न'नि जोंनि गामिनिफोरा मोनथिया नाथाय कक्राझाराव बेखौ असुमै बुङो होननानै जोबोर मोजां गुड दाब दाब जायगानिफ्राय कमेन्ट फैदो चिरांनिफ्राय बाक्सानिफ्राय उदालगुरिनिफ्राय आरो जोंनि सानजाहानिबो गावबा गाव जायगायाव मा बुङो बेनिफ्राय दा आं मोनसे सोंबावनोसै धरमफुलखौ कक्राझाराव आरो आलादा बुंबावयो आंनि न'नि गामिनि मानसिफोरा धरमफुलखौ कक्राझाराव मा बुङो मोनथिया नाथाय धरमफुलखौ कक्राझाराव आलादा बुंबावयो प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव धरमफुलखौ मा बुङो कक्राझारनिया सोरबाफोर मोनथिगौब्ला खोन्था आरो कक्राझारनिया मोनथिखासिगोन मानो होनब्ला असुमैखौ जारि बिलाइ बुङो होननानै कक्राझारनिया मोनथिगौ आं सानो कक्राझारनिया धरमफुलखौ गुबुन नाम बुङोब्लाबो बिसोरो मोनथिखासिगोन बायदि मोनदों मानो होनब्ला बेखौबो बिसोर मिथिगौ जारि आरो असुमै होननानै नाथाय जोंनि मानसिफोरा कक्राझाराव मा बुङो बेखौ मिथिया प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव आं दिनै बारा जेबो बुंला मानो होनोब्ला जारि बिलाइ असुमै संनानै जागोन आं नाजो रौ नाजो गोमो रे रे खालामलायनानै आं नोंसोरनो देखायगोन बेनिफ्राय गस्लानि बिराद प्रब्लेम आंना दा गोबाङानो बुङो आदा गस्लाया सोलायदो मा गांसेखौनो गानबाय थायो मा होननानै बुंनो गांसेखौनो गाननो गोनां बायध'बो जायो थाखा फैसा गोबां एभेलेबेल थागौमोनथाय गांसे बायलायबाय मोनसे फट' खेबलायबाय फेसबुकआव पस्ट होलायबाय आरो फेसबुकआव खेबसे पस्ट होखांनाय लोगो लोगो मा बे गस्लाखौ गाननो गोनां दरखार गैला नंगौना नङा गाबोन बायलायबाय पस्ट मोनसे होलायबाय इउटुब बानायलायबाय गाबोन बायलायबाय पस्ट मोनसे होलायबाय माने खेबसे स्क्रिनाव फैनायनि उनावनो गारनो हागौमोन बोरायबायबो गोसोफोराबो जाला मोनथिबायना बोरायबायबो गोदान बायनाय सकबो गैला गोसोफोराबो बोरैबा जालांजोब्बाय माथो नांबावगोलै बेफोरबायदिसो जालांबाय उपाय गैया गानगोन सम मोनोबा बायनो सोलाबथ'वाखै आरो दखानबो गैया बायगोन न'निफ्राय जा गांसे गांनै लाबो बेखौनो गाननो गोनां जायो बिसखान्थ' लाबोनो हाया नंगौना नङा बेफोरबायदि बेनिफ्राय दा मा जादों मा खोनादों बर'फोरा गुबुन हारिखौ लाबा एसटिनिफ्राय होखारगोन जोंलाय मानो गुबुन हारिनि हिनजावखौ लानांगौ जाखो लागोन आरो नोंसोर लागोन आं लागोन एसेबां समायना बर' सिख्ला दङ आयु दंना गैया एसेबां मोजां फरायनायावबो महरावबो जेसेबां मोजां समायना बर' सिख्ला दङ जोंनोलाय गुबुन हारिनि सिख्लाफोरखौलाय मानो नांगौ गोनांथि गैया गुबुन हारिनि सिख्लाफोर लानो जायगायावनो इसिबां मोजां समायना सिख्लाफोर दङ गोरों फरायनाय साख्रि मावनायबो साख्रि मावैबो मोजां ना इसिबां समायना सिख्लाफोर दङ बेयावलाय गुबुन हारिनि सिख्ला लानांगौ जोंहालाय मा दरखार नोंसोरो सानो खोमा बर' हारिनि गेजेराव सोरबा सासेल' बर'नि लिडारा गुबुन हारि हिनजाव हाबा खालामदो सासेल' नङा बुंनो गोनांब्ला ओरैबायदि गाज्रि मोनगोन मानसिफोरा बर' हारिनि सासेल' लिडारा गुबुन हारिनि हिनजावखौ हाबा खालामाखै आरो दंबावो सासे आं नाम लाया बुंबा जोबोर गाज्रि मोनगोन मैखोम बर' हारिनि नोंसोर ससियेल मिडियायाव बे मानसिखौ नुबायबो थायो हारिनि थाखाय बाथ्रा बुंबाय थायो नाथाय हिनजावा गुबुन हारिनि जोंथ' बर'खौनो हाबा खालाम बर' फोरोंगोन इंलिस मिडियामाव फरायबाबो जोंनि गथ'फोरा मा बर'बो रायज्लायगोन गामियावनो थागोन नंगौना नङा नाथाय जोंनि गेजेराव हारिनि थाखाय खामानि मावग्रा गिदिर गोलाव सासेल' नङा सासेखौथ' गासैबो मिथिगौ बेयाव बुंनांगौ गैया नाथाय आरो गुबुन जायगानिफ्राय लांनाय हिनजाव दंबावो आंथ' दाउटसो जायो बेनि हिनजावनि गथ'फोरा बर' रायगोन ना राया रायथारगोन नालाय बर' टाउनाव थानानै नाथाय जोंनि हारिनि थाखाय बिबानबो दङ अब्ला नाय गोनांथि गैया जोंनिया बर' सिख्ला अभाब गैया इमान समायना दा नायलांबाय थादो आंनि जारि बिलाइ संनायखौ गोबां आंनि आब' जानाय बिनानाव जानायफोरा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाखाबाय माबायदि संनांगौ आं बेफोरबायदिनो संगोन आधा किल' 12टा पिस दंखायो बेवहाय हारसिं जाजोबगोन आं बेखौ आं बयनिस्रायबो नाखौनो गोथावसिन मोनो
बिरियानि सङै सङै नाखौनो एवफ्रामनो रोंलायलांला बेसेबा गोबाव जाबायमोन ना मोनजाया दिनैसो नै सिथाबजोब्बाय हे मा जाबावगोन दालाय हे नै मोनसे सिथाबाखै नै दुगां दुगां जालायदो हे सिथाबजोब्बाय है थाथ'थोलै दोलाजोबलांगोन जानाय नङा बे रेडि जाजोब्बाय नै जेबो होआ बेखिनिखौल' होगोन जेबो मसाला होआ वाव नायदो जेबो होआ पियासल' बानलुल' होनो होदोंना है एरग्राया बोरो एरग्राया थाबबाय आंना आगोलाव जों उन्दैब्ला दैमायाव ना गुरहैबाय दुब्लियाव ना गुरहैबाय आइया बेनिफ्राय ना गुरखांनानै मा मोनगोन मा मोना बेफोरखौ खाना लाबोनानै संना जाहोफैयोमोन गोसोआव दङ दाबो र' एरग्रा लायनि पियासा मोनफ्रामबाय है खेबसेनो जोबखानोसैलै हालदैखौ एसे होना लानोसै एसे फ्राय जाथोंसै हालदैया है होखाजोबनोसै बे सामब्राम गुफुरखौ लास्टाव होनायबालाय मोदोमगौमोन होनोसैलै नायथारनि मा जायो जागोन जेबो होला बेनिफ्राय थै होनोसै जारि बिलाइ थिलाइ होजोबखाबाय नै मा जायो जागोन गोखासो जागोन नामा बेलाय नाखौथ' एवखांखाना लादो बेनिफ्राय खोबना दोननो होदों गोबाव दै ओंखारगोन होनना बुंदों बेखौ एरजोबनानै खोबना दोननोसै आं मोजांनो बेनि दै ओंखारथोंसै बेनिफ्राय लास्टाव नाखौ होनानै दै हो होनना बुंदों नायथारनि मा जायो देहानि थाखाय मोजांलै बेफोरो जारिफोरा जोबोर मोजां है गलथं गालथां खारथिंबाय थायो या गोथाव जागोनलै नुनायावनो गोथाव जागोन बायदि ओंखारबाय नै स्टाइला बेलेग जाबाय माथो खोबना दोननोसै है बे फ्रायसो जालांबाय माथो आच्छा आरे फ्रायसो जानो मोजांथार जासिगोन खोमा फ्रायसो जालांबाय आरे दै होनांसिगोन दै होबाय आं खामबाय फ्रायसो जालांबाय ओहो दै होबावनोसै दै होबायबाथ' नाखौथ' होखानांसिगोन ये राहा 8था पिस दङ दै होबावनोसै बेनिफ्राय खोबना दोननोसै गोथाव जागोन नै गोमोरेरेनो दै होबावनि दैखौ बुरजा होनि दैखौ बुरजा होगोन रानथो इसे होबावनि र' नाया लोमथारथों इसे होबावनि दासो अके डन गोमोरेरे गोथाव जामारबाय नै मोदोमदों जारि जारि एसे गोखा जादों वाव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द